Bodo लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। दिनै फुङाव बिटिआर गोजोन गोरोबथानि नैथि बोसोरारि फालिथाय सानखौ क'क्राझार जिल्लानि दतमायाव थानाय थुलुंगाफुरिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लं खाम्फायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिबार बावनाय हाबाफारिनि गेजेरजों जागायजेनो। बड'फानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायनि उनाव बिटिआरनि गाहाय बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि जेंनाखौ समाधान खालामनो थाखायनो गोरोबथा एनडिपिनि जेंनाया समाधान जाबाय। दिनै एनडिपिआ डिजेनेटेड केम्पआव गैया, हाग्रायाव गैया, न'आव फैफिनदों, बियो गेदेर बाथ्रा। नाथाय रन्जन दैमारिनि बेलायाव बिटिआर सुक्ति जानायनि सिगाङावनो बिथांनि बिजिरसालिनि राया ओंखारलांदोंमोन। बे हिसाबै जुडिसियारिखौ सानसेयावनो बाइपास खालामनो हाया। नाथाय जोङो नाजागासिनो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो। बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौबो उदां अख्राङाव लाबोनांगौ, बिनि सायाव खामानि मावगासिनो। लिगेल एक्सपार्टजों जोङो गोबां सरसा खालामगासिनो होनना। चाइनानि सान्थ्रि हान्जाया गोमानानै थानाय अरुणाचल प्रदेशनि मिराम तारुनखौ भारतारि सान्थ्रि हान्जानि आखायाव गथायबाय। बे खौरांखौ दिनै मिरुनि मन्थ्रि किरेन रिजिजुआ टुइटनि गेजेरजों रोखा खालामो। चाइनानि पिएलएआ अरुणाचल प्रदेशनि लाइमोन मिराम तारुनखौ भारतारि सान्थ्रि हान्जानि आखायाव गथायबाय होनना मन्थ्रि बिथाङा टुइट खालामो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां चाइनानि पिएलएआ अरुणाचल प्रदेशनि सानै लाइमोन मिराम तारुन आरो बिनि लोगो जनिखौ लांखारनो नाजानायाव मिरामनि लोगो जनिया खारखोमानो हायो, नाथाय मिरामा लांखार जायो। दिनै बिटिआर गोरोबथा सानाव प्रमद बर' मुर्दाबाद मुर्दाबाद स्ल'गेन। दिनै बिटिआर गोरोबथानि सानाव उदालगुरि जिल्लानि मनपु गेलेग्रा फोथाराव बारग' एनडिपिनि मावथि बिथांमोना एनडिपिनि गायसनगिरि बिटिआरनि सागानगिरि रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनांगौनि थाखाय दाबि दैखाङो। दिनै दि हारिमुनि दैदेननायाव बारग' एनडिपि बिथांमोना एक्स एनडिपिखौ राजनिति खालामग्रा प्रमद बर' मुर्दाबाद मुर्दाबाद स्ल'गेनजों सोंखारियो। सानैसो दैदेनगिरिफोरा एसि रुम सिङाव थानानै मिडिया लिंहर खोथाल' बुंबाय थानाया समाज सिबिनाय, हारि सिबिनाय, समाज दानाय जायाखै होनना दि हारिमु बिथाङा बुंथियो। दिनै देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि अनसुला फिसाय रन्जन कुमार मोसाहारिया रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि हेलिना दैमारी, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', एमसिएलए अमर बसुमतारी बिथांमोना दुखु मोननाय फोरमायो। मख'नो गोनांदि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो डायबेटिस बेरामजों जुजिनानै दंमोन। नाथाय दिनै फुंबिलि समाव गावनि न'आवनो जोबथाहांबोयो। बिथाङा बिजनि बान्दुब गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरिमोन। लोगोसे बिथाङा अनजिमा गैयै बर'नि मेथाइ लिरदोंमोन। बारग' एनडिपि आरडि फेक्सननि सानै गोख्रों सोद्रोमाया आखायाव पस्टार लानानै डि आर नाब्लाखौ उदां खालामनो दाबि दैखाङो। दिनै बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर आबुं जाबाय। नाथाय गोजोन गोरोबथानि सागानगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया दासिमबो उदां जायाखै। बिनिखायनो रन्जन दैमारि फेक्सननि सानै गोख्रों सोद्रोमा डि अफ्रि आरो इट्स अनथाव लोगोसे इट्स अनथावनि बिसि बिथांमोना जयैनो कभिड प्रट'कलखौ मानिनानै न' सिङावनो रन्जन दैमारिनि पस्टार लानानै रन्जन दैमारिखौ उदां खालामनो ससियेल मिडियायाव पस्ट खालामो। बिथांमोनाल' नङा, दिनै ससियेल मिडियायाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनो गोबां बर' सुबुंफोरा दाबि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।